bro, holy ni kaisa fresh एकदम कताल भिडियो भाइरल ngai tongani o video no sengtini naile nai पहिला भिडियो नाइ किसन र एन्जॉय खाइदि बिनि यागु ल पब्लिक रक बनो तामो तामो कमेन्ट्स खाइका बिनि कमेन्ट्स बुचन परि नाइले ना बिनि यागु ल थाइसा थाइनि को खाइन हाय नरक बैसालाइ नाइ bwrwi photo no tabo social media raga Facebook raga YouTube raga bo belaiken viral ngai tongo kha khayo o borok o je bwrwi viral ngai bo belaiken tongthok jagi tongo nani tangi ba viral ngai tongo हाजार borok bono nai tongo bo actress actually actress ko sai nang moi to mangkha norok sai deman faidi sing kaham ke sini lai nai o bwrwi ingkha je recently kaisa kok borok music video album release mani I hope billions views फाइगा ओ जागाओ ओ बरी एक्ट्रेस अंखा बिनि मुं खा सृष्टि देवनाथ मोखां के चिनि बरक बुमुंखे बरकनि बरक नि कानमानि चुमानि सामानि के कक बरक ताक बरक सो बाय ब्रक आंगे बिनि कक सानानि नांखा माले नरक नगुइ मांखना बिनि भिडियो बेलाइकल भाइरल जाक बसाक साक होली सेलिब्रेट खाइन थांगि जे मसाइ मानि मोसामानि भिडियो हम बेलाइकल भाइरल जा बिनि यागलो बरम गनां चिनि पद्दलुचन त्रिपुरा MDC सार बाय बिनि फोटो न साबोथानि AI बाय के सनामै भाइरल खाइदिखा सो भाइरल इसका भाइरल पे भाइरल बाय सगो बरै बला केन माने तंथक जाकै तंखना हाइता बलाका भाइरल लंगमान जलि वां तामो ओ चेराइ रोगनि ओ बरि रोगनि बुमा बुफा गार्डियन करिते नगो ओ जे सृष्टि देवनाथ ना ओ जे बृनि Facebook रगो आं प्राय नुनुगो अमया बिनि सेकां रगो आं बिनि भिडियो नचा अलवेज नो शॉर्ट ड्रेस चुमचुमिनाय पोज रो सो अनि त हमने कुनो प्रॉब्लम करै तांगे हिमा बिनि नगो बचाइ बिनि इच्छा मतो बिनि लाइफ बिनि इच्छा हाय दिबा हाइफानो नाकारदि मनाय किसामिसा साना रकबो नांगा जोंबो गाके नरक अमो हाइके फाइयां के इशू सनामे के जोंबो सावि माइना ले इशू रक माइना ngai tongo so हाइनि बागै बेलाइकन हामबाय रो नरक न अमो हाइके वाइसा बुइसो controversial वाइसा बुइसो हाइ controversial इशू रक चिनि बुसकांगो चिनि याफो रमा बागै जोंबो भिडियो रक सनामनानि जोंबो भिडियो रक सनामनानि बागै चान्स पानो अमन बागै बेलाइकन हामबाय बायरक ताबु तामो ट्रेंड चलि तंग तामो ट्रेंडिंग चलि तंग त साइ कन साइ माने दं शुद्ध सृष्टिया शुद्ध अबरिया ताबु फेसबुक यूट्यूब के किसा मिसा कुछ कम को फेसबुक को सिबेला आकारी दं लाइक फेसबुक को ब्रिद आमसर के बिनि जे ओ कथार मताइ रक्स नामि दं माने बिनि जे ओ सा कथार ओ साक फुनु के भिडियोस नाम लायो जस्ट किसा मिसा व्यूज नि बागै निजिनि साकनो एक्सपोज खाइले तै लाचिमा किरमा माने करिखा व्यूज बुसक फाइयानि पर बुसक 5000 10000 20000 आसक दे फाइया डाउट दं जस्ट $1-2 कामाइ खाइनान बागै बाक्सा बरक रक बरि रक विशेष खाइनो निजिनि साकनो फुनुक लायो एक्सपोज खायो बुसाक फुनुक लायो सो म बेलाइकेनि सेलांना सिनसा सालसा तिनिसि नों अमो हायंगो फाइनाल फ्यूचर रगनि नि चेराय खनाय नंनाय ओंखान के सालसा तरानो बनुगान नोंनि बुसाबो दुनिया तामो सोरनाय बा तामो मेसेज लैतों अपकमिंग जे डेज रगो सो अमो बेलाइकेनो अनएक्सेप्टेबल अमो हाइरक एभॉइड खाय तंखेनो बेलाइकेनो चाबो बा नाइथोगो फेसबुक गबांमा बरि रगबो भिडियोस नामो दो एकदम कहमा के जेंटल भिडियोस नामो संगमानि चामानि जस्ट सिंपल ब्लॉग खायो नाइजोगै दंले आर बाक्सा के लुवी व्यूज मानानि चक्कर निजिनो फोकस खायो निजिनि सागला वान सक बायदि लाची बायसिदि